गिबि गिबियावनो दिनै बे रायमाना बिसिडिसि तर अमृतपुर गामिनि बे एलपि स्कुलनि गेवलां फोथारनिफ्राय आङो गिबि गिबियावनो मिडिया नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय आरो साबायखरखौ बावग्रोयो। थारमाने दाथ' जेरावबो दोहौ जाबाय, मोनफ्रोमबो राजनिति पार्टियानो मिथिगौ दिनैनि दिनाव 2025आव बे बिटिसिनि इलेक्शन बा बिटिआरनि इलेक्शन जानो थांगासिनो दं। दा बेयाव नुनो मोनदों कुनु राजनिति दोलोआ कुनु पलिटिकल पार्टिया दिनैनि दिनाव जिरायनानै थायाखै। हर सान खामानि मावबाय थानाय जोङो दिनै नुबाय थादों। मोनफ्रोमबो बिसिडिसिआवनो मोनफ्रोमबो भट केन्द्रआवनो दिनै मोनफ्रोमबो पलिटिकल पार्टिखौ गाव गावनि दोलोखौ गोख्रों अर्थात स्ट्रं खालामनो थाखाय जि थांखि बे थांखिनि हाबाखौ बा खामानिखौ मावगासिनो दं। दा दिनै नोंथांमोना बयबो मिथिगौ बिजेपिआ राष्ट्रीय दल आरो बे दिनै राष्ट्रीय दल हिसाबै जोंनि बिटिआर ओनसोलावबो बिजेपि दोलोआ दिनै मैखोमै जायगा आवग्रिनो हाबाय। थांनाय 2020आव बिजेपिखौ एसे मोले मोले नुयोमोन। बबेबा जायगायाव बिजेपिखौ नुनो मोनो, बबेबा जायगायाव बिजेपिखौ नुनो मोनामोन। नाथाय 2020नि इलेक्शन जों गेलेनानै जेनदोंब्लाबो खुब खम भटआव जों जेनदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव बिजेपि हिसाबै बिटिआर ओनसोलाव बा बिटिआर ओनसोलनि मोनबा डिस्ट्रिक्टआव बिजेपिनि जि सिनारि, बिजेपिखौ मोजां मोननाय जि जोंनि रायजो राजा बिथांमोन बा बिजेपि कर्मीफोर दिनै जोंनि गेजेराव अभाब गैला। ग्रोम ग्रोम जेरैथिंबो जोङो दिनैनि दिनाव बिजेपि आरो बिजेपि, सुबुङाबो बिजेपि, जेरावखि थाङा बिजेपिनि जान्थिखौ जों नुनो मोनो। दा दिनै जोंबो इलेक्शना फैगौ हिसाबै राष्ट्रीय दलबाबो बिथांमोननि निर्देश बा बिथांमोननि जोंनि जि नेतृबृन्दफोर गोजौनि जि निर्देश बेखौ जों मानिनानै दिनैनि दिनाव जोंनि बे बिटिआर ओनसोलावबो बा 5 नं सराइबिल समस्ति हिसाबै मोनफ्रोमबो बिसिडिसिआवनो मोनफ्रोमबो बुथआवनो दिनैनि दिनाव जोंनि कार्यकर्ताफोरखौ बिथांमोनखौ खौसेयै लानानै खामानि मावनायनि सिन्थाधाराखौ खालामनायजों लोगोसे बिजेपिखौ मोजां मोननानै दिनै जोंनि बे बिजेपि दोलोआव सराइबिल समस्तियावबो लैहोर लैहोर रायजो राजाफोर लोगोसे गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टि बा राजनिति दोलोआव थानाय बिथांमोनाबो जोंनियाव बाहागो लाफैदों बा जगदान जागासिनो दङ। दा जि खामानिखौनो जों दिनैनिफ्राय बे थांनाय सप्तानिफ्राय जोङो आरम्भ खालामगासिनो दङ। दिनै जोंहा गोजौनि दैदेनगिरि बिथांमोना बिटिआरनि 40थाबो समस्तियाव गेलेनायनि बाथ्राखौ बुंबाय थादों आरो बियो सैथो आरो गेलेगोनाबो रोखा। बेनिख्रुइ आरो जोङो साबसिनै दिनैनि दिनाव आं बुंनो हायो बा बुंनो सानो जे सराइबिल 5 नं सराइबिल समस्तिनिफ्राय फैगौ 2025नि बिटिआरनि इलेक्शनखौ बिजेपिआ टिकेट लानानै गेलेगोना रोखा। खारन जों नुनो मोनदों जे थांनाय 2020आव बिजेपि होननानै बुङोब्ला बिटिआर ओनसोलनि बे 5 नं सराइबिल समस्तियाव बिजेपिआ एसेबां रोखोमनि प्रभाब खोख्लैनो हानाय ग्रोम ग्रोम कार्यकर्ताफोर बा बिजेपिखौ मोजां मोनग्रा मानसिफ्रा बहुद खममोन। नाथाय जों नुनो मोनबाय जे 2020आव बिजेपिनि एसेबां जोंहा गोहोम खोख्लैनो हानाय गोहो गैयामोनब्लाबो जोङो थांनाय जोंनि जि बिजाथि 2020नि उइलियाम नार्जारी बिथाङा जे 5000ल' भटआव बिथाङा जेनदोंमोन। दा खालामनानै नुनो मोनबाय बे रोखाखा जे 5000ल' मानो दिनैनि दिनाव जोंनाव 10-11 हाजारसो जयनिं जानो थांगासिनो दङ। सोआवथ' राजनितिक दलाव दं हिसाबै गुबुन गुबुन रोखोमनि बिबान लानानै थानाय हिसाबै दोलोनि जानानै खस्थ' खालामदों हिसाबै बयहाबो गोसोआव अंक बा सानखोमानाय थायो, आसा खालामखोमानाय। किन्तु बिजेपिखौ दिनैनि दिनाव नोंथांमोनाबो बा बयबो मिथिगौ जे राष्ट्रीय दल हिसाबै आदर्शबान राजनितिक दल हिसाबै जि नीति आदर्श दङ बेखौ गोजौ लेभेलनिफ्राय ग्रासरुट लेभेलसिम मानिनानै सोलिनो बाध्य। दा बेयाव आं खुगा खेवनो एसे गोनो गोथो मोनगोन। बिजाथिया जोंनि गेजेराव रोखा जानानै दंब्लाबो बेखौ जोंनि गोजौनि जि दायित्व लानाय जोंखौ नेतृत्व होग्रा बिथांमोनासो बे खोथाखौ समाव रोखा सम फैब्ला रोखायै नोंथांमोननि सिगाङाव खेंफोरथि होगोन। फैबाय थानाय अनसायनायखौ मोनदों मानि दाथ' नुबाय दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा बिजेपिखौ सिगाङाव जि मन'भाब
सिगाङाव जि नेगेटिभ मोनसे साननाय दंमोन बेखौ दिनैनि दिनाव 100% बिथांमोननि गोसोआव गैला होननानै जोङो दाथियै बुंनो हायो। मानो होनना बुङोब्ला जयनिंआनो जोंहा जुदि सानफ्रोमबो बा सप्ताहे जुदि जानो थांगासिनो दङब्ला बा जागासिनो दङब्ला आं दहाय बुंनाय बायदि 5,000आव जेनदों 10,000आनो जइन जाफैनो नागिरगासिनो दङ। अब्ला रायजो राजाफोरा जोंखौदि बे पार्टिया बा बिजेपि दोलोआदि रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावो बेखौ मोनदांनानै फैगोना जोंखौ अनसायगोना एखेबारे रोखा आरो जायखि बिजाथि फैया मानो गोजौनि आदर्श बा निर्देश मथे जोङो बे बिजाथिखौ दिनैनि दिनाव देरहाहोनो हागोन होननानै जों एखेबारे दाथियै बुंनो हायो। गावखौनो गोनो गोथो गैया।